नांगल दै नांगल दै बेबायदि ओरैहाय नैबे नावआवहाय थिखोनोसै नांगल दै नै बेबायदि नावजों बारनांगौ नावनि सायाव बाइक गाखोबाय बेबायदि आं बेसेबांबा बोसोरनि उनावसो दिनै नाव गाखोनो नुबाय मिनिमाम 10-15 बोसोर जाबाय नाव गाखोनाय मजायाबो आलदा माबागोन आं आंथ' ब्लगार नङा जाहैबाय अब्लाबो फेसबुकआव आपल'ड खालामसै दा नांगल नायसैनिखौ बेनोब्रा मोनबाय रुगुं मोनफैबाय नै रुगुङाव मोनफैबाय दे ओरैबायनिफ्राय बारबोबाय